खुलुमबाय लोगोफोर आंहा दाख्लै बावैसो माने उन्दैनि सायाव माने ससियेल मिडियायाव गोसारनायनि सोमोन्दै आङो दिनैहाय बे भिडिअखौ लाबोफिननाय जादों लोगोफोर। दा मादैया जोंहा गोबां माने दुखु फोरमायदों माने आंनि सोमोन्दैबो खोथा बाथ्रा फोरमायदों लोगोफोर। दा बे हिसाबै भिडिअ बानायनायाव गोरोन्थिनि थाखाय मादैनिसिमबो क्षमा बिनाय थाबाय। दा माने गोबां मानसियानो आंनो सोंहरदोंमोन लोगोफोर, नाथाय आङो रिप्लाइ खालामनो हायाखै। रिप्लाइ होदोंमोन, कयजन मानसिखौ आङो रिप्लाइ होफिननो हादों लोगोफोर। दा सासे आं होनखादोंमोन माने आंनि सिगाङाव माने मादैनि सायावबो गाज्रि खोथा बाहायाखै। माने सोरबाफोर जुदि बिनि थं आरो गामिखौ मिथियोबा अननानै माने आंनो फोरमायहर होननानै आङो माने खोन्थाखादोंमोन लोगोफोर। दा ओइदिन आं भिडिअ बानायदों बे खोथाया सैथोआनो लोगोफोर। माने बे गथ'आ बिनि गथ'नि बिमाया गुबुन हौवाजों हाबा जाहैबाय आरो लोगोफोर। ओमफ्राय दा बेनिफ्राय नैबे मादैया खांफैदों, आं बे खोथाखौ खोन्थाखादों लोगोफोर। ओमफ्राय दा जाहैबाय खोथाया जाहैबाय माने नैबे गथ'नि माने बिफाया नैबे उन्दैखौ लांफैफिननो गायदों लोगोफोर। दा मा हिसाबै माने लांफैफिननो हाखो बेखौसो जोङो माने सावरायनांगौ आरोना लोगोफोर। दा बै समावहाय मादैया जेनेबा बे गथ'नि सोमोन्दै बै बिमाया जेब्ला गथायदोंमोन नङा होमबा, बे गथायनाय खालिनो हयथ' कर्ट केस खालामलायनायनि गेजेरजों बे उन्दैखौ लानो हागौ, बा गामिनि रायजो राजाजों रायलायलायनायनि गेजेरजों लेखा फरायलायलायनानै बे गथ'खौ लानो हायोमोन आरोना लोगोफोर। दा इसेबां माने सावरायनांगौबो गैला लोगोफोर, माने इसेबां सावरायो इसेबां खोथा बाथ्रायाबो माने लावलांबाय थायो। दा भिडिअ बानायनायाव जुदि माबाफोर गोरोन्थि जादोंबा मादैनिसिमबो आरो खेबसेबाव क्षमा बिहरनाय थाबाय लोगोफोर। दा गोबां मानसियानो सोंहरदों माने बेसेबांबा घन्टानि गेजेरावनो बेसेबांबा फल'वार बेसेबांबा भिउस फैनाय जादों आरो लोगोफोर। दा बेहाय आङो माखासे नेटवार्क प्रब्लेमनि थाखाय माने बे भिडिअखौ आङो लाबोफिननो हानाय जायाखै लोगोफोर। हरदोंमोन सासे बिसिनि गामिनिनो आंनो मेसेन्जाराव हरदों दे लोगोफोर, नाथाय आं माने नाम खायला बिथांनि नामखौहाय। बिथाङानो आंनो फोरमायहरदों आरोना बिनि गथ'नि बिफायानो बे गथ'खौ लांफैफिनबाय होननानै आंनो खोन्थाहरखादोंमोन लोगोफोर। नाथाय आङो नेटवार्क प्रब्लेमनि थाखाय बे भिडिअखौ लाबोफिननो हानाय जायाखै लोगोफोर। दा एसेबां माने सावरायनांगौ गैला लोगोफोर। मादैयानो नै गावनि पेजनि गेजेरजों आरो एसे फोरमायहरदोंमोन लोगोफोर। नोंथांमोना ससे नायदो मादैनि मा फोरमायदों मादैया। बयनिसिमबो आंनि खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। माबाफोर गोरोन्थि जादोंबा आंखौ निमाहा होगोन होननानै आसा खालामबाय। गथ'खौ आं खांनोसो लाबोदोंमोन आरोना। गथ'खौ आं खांनो लाबोदों नंगौ। बिमाया गावनो जासिनायखाय आं लाबोदोंमोन आरो उन्दैयाव। माने बिफाबो गैया रावबो गैया आंहा दुखुथिया होननानै बियो जासिनानै होलांदों आंनो। ओमफ्राय गावहा आंनो होलांनानै गुबुनजों हाबा जाहैबाय आरो बियो। रावबो गैया, बिफाबो गैया, माबो गैया आरो होननानै आंनो होलांदों। खोनाखाबाय लोगोफोर, मादैयानो गावनि पेजनि गेजेरजों फोरमायबाय लोगोफोर। दा माने ओरैबायदि आरोना लोगोफोर, बेवहाय माने गोबां मानसिया माने बुजियाखै आरोना लोगोफोर। माने गुबुन जाथिनो बे गथ'खौ फानहरबाय नामा बेबायदि बुजिदों आरोना लोगोफोर। गुबुन हारिनो बे गथ'खौ मा हिसाबै फानहरखो आरो मारै हरखो, माने बिराद कमेन्ट लिरदोंमोन आरो लिरनाया लोगोफोर। माने बाहाय आं रिप्लाइ खालामनो हानाय जायाखै लोगोफोर। दा बेवहाय भिडिअ बानायनायाव जुदि माबाफोर आरो गोरोन्थि जाबावदों नामा, मादैनिसिमबो क्षमा बिनाय थाबाय। आरो आंनि जेसेबांखि फल'वार आरो आंनि भिउस नायगिरिफोरनिसिमबो माने बाहाय क्षमा बिनाय थाबाय लोगोफोर। अननानै माबाफोर जुदि गोरोन्थि जादोंबा जाहाथे आरो क्षमा होबावो लोगोफोर। बेयावनो दोननोसै लोगोफोर, भिडिअखौ इसेबां मानि सावरायो इसेबां मानि लावलाङो, माने बावनो दोनसै बाय।